1 2 3 4 5 6 ओरैजाय होथेजोबना दोनदों आरो ना खाथियाव फुख्रि दं नै लोगोफोर गुड मर्निं जास्ट दासो सिखारदों आरो ना ओमफ्राय सिखारग्रो मोना दिनै भिडिअ लाबाय ओमफ्राय बिराद अखाबो हाबाय दङ आरो ना दिनैनि भिडिअखौथ' टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय आरो ना नोंथांमोना दिनै आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों बिराद अखा हाबाय दङ आरो ना नोंथांमोना बाहेरनि भिउखौ एसे नायनानै दा माबायदि अखा हाबाय दङ अखायानो गारला नै मासि अखा हाबाय दङ नै दिनै फुंनिफ्रायनो एखेबारे 12टासिम अखा हानानै नै दासो गारबाय हाब्रु जाजोब्बाय नै अमा दोनग्रायाबो ओमफ्राय दा अमा फिसानि थाखाय खुन्था दानो आरोना ओजोंहाय बाथाम मोनसे होथेना दोनदों बेयाव दोथाबनो थाखाय ओमफ्राय औवा लाना थांनो ओजों दोना दोनैनि आरोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नाय आरोना दाखालि ब्लगाव बुंबाय दंमोन ना अमा फिसा जाथारसिगोन होननानै दा अमा फिसा जाबाय आरोना नोंथांमोननो देखायनानै होनि भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायलां आरोना फुल नायबासो मिन्थिगोन माबैसे जाखो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना ओइ नैयावसो जाहैदों आरोना नै हाब्रुथारना जायगायाबो नायलांबाय था बिराद हाब्रु जायगाया माने अमा खानो जायगा गैया ओंखायनो नै बेयावसो खाना दोनफैदों नै 7टा जादों आरोना बुन्दा माब्रै ओमफ्राय बुन्दि माथाम किटि 1 2 3 4 5 6 7टा आरोना नै नायनानै बिमायाबो नैनो 7टा ओमफ्राय नै ओरैजाय होथेजोबना दोनदों आरोना खाथियाव फुख्रि दं नै गलांजानो गिदों आरोना ओंखायनो नै होथेजोबना दोनदों इयाव अखाबो बारा सिया ओंखायनो थख' सिङावनो दोनफैदों आरोना नै ओरैजाय जाम्बा बेलेगफोरना अरोबो जानो हागौ दै अमाया ओमफ्राय जोंना अरा आरोना नै दांजाजोबो बे मासेयानो खारथिंबाय दङ मैया मोनानिफ्रायनो खारथिंबाय दङ आरोना ओमफ्राय मोनानि 6टा बाजियाव जादों आरोना नोंथांमोनहा नैबे भिडिअखौ नायनानै दा नैबेखौ मोनायाव जादों आरोना नैबे भिडिअखौ नायनानै दा क्लिपखौ गारबाय थान्दा मोनदों आंखौ बुन्दा माबेसे नायाखै आयै मानबायबोदों नै उल्थासो उल्था मानबायबोदोंलै फुख्रिखैसो सातटा 1 2 3 4 5 6 7टा बुन्दा ना बुन्दि माबेसे नायथ'वाखै नै बिदि आरो नै 1 2 3 4 5 6 7टा दं आरोना बेबो न'निनो फिसाखामोन आरोना फाथालनै जाबाय ओमफ्राय बिनि फिसा माखासेया बेयाव दं आरोना देखायनो आं नायलांबाय था भिडिअखौ बे न'आव माथाम दङना बिसोरबो बिनिनो फिसाखामोन आरोना ओमफ्राय नै बियो एबारजों फाथालनै जाबाय ओमफ्राय बे माथामाबो देरहांदों आरोना दासो नायलांबाय था न'आ अखा हानानै बिराद गाज्रि जाना दं आरोना जायगाफोरानो माने अखा हाबाथाय लेथ्रा जाजोबो आरोना मा बुंनो
नै लेथ्रा जायगा नै बेयावनो दं माथामखौबो सोना दोनदों नामाथाय बेयावनो नै बेबो बिनिनो फिसा आरोना नै माथामबो बे मासे बिमानिनो फिसा इनिनो एखे माथामबो एखे आरोना बे मासेनिनो बिनि बिमाखौ दा फिसा जानायनि बिमाखौ फानहरबाय आरोना फानहरनानै बेखौनो बिमाखौ दोनबाय नायबावनोसै आरो उनाव लाखिनो हायो ना हाया लाखिनो हायोबा बेखौ लाखिबावसिगोन लाखिनो हायाबा बेखौ फानहरसिगोन आरोना बिदिब्ला लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना ओमफ्राय जोंना नै सैमाया बिराद फाल्थु जाबाय दै बे सैमाया मोसौखौबो दिनै फिफायासो लायदों आरोना ओंखायनो ओरै थांनाय जादिया आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों कमेन्ट खालामनानै खिन्थाहर आरोना सोर सोर बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों ओमफ्राय जोंनि न'खौ खनसे लास्ट नायबावदो बिनिफ्राय बाय बाय आरोना नैबेनो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय दा आङो माने लामाखै थांथ'लाबो सानदोंमोन आरोना मोसौखौ नायनो दा ओमफ्राय बिमाबो बिफाबो ओमफ्राय बे थास' हानो थांदों ना अमानो गुन्दैयानो गैया आरोना दा साननैसो गुन्दैखौनो मोनाखै थास' लायनो थांदों बेखायनो ओंखारलांनि आरोना भिडिअखौ नायलांबाय थाफिनदो आरोना माने फोजोबबायमोन आरोना ओमफ्राय आरो लाफिननाय जाबाय भिडिअखौ फारसेनिफ्राय नायलांदो आरोना लामाफोरा बिराद गाज्रि जाना दंजोबो नै एखेबारे लामायावनो ओंखारनो बायो आरोना दा माने लामायाव थांनो होनबाबो नैबे दैखौ गायाबानो जाया आरोना नैबे दैखौ गाथारनांगौ जायो बाबाबो उफाय गैला बै मोनसेखौ बारनोसै होमबाबो बै मोनसेखौ हायोना हाया होनाखै नै गाथारनांगौ जायो आरोना बे दैनि थाखायनो लामाफोरावनो ओंखारनो बायो आरोना नै ओरैजाय दै जाजोबो नायलांबाय था आरोना भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरो सापर्ट खालामनानै हो आरोना आंनि नैबे ब्लग चेनेलखौबो नोंथांमोना थाबैनो आरो 1K कमप्लिट खालामनानै होदो 1K जानोथ' बारा नांला नालाय नोंथांमोना थाबैनो 1K खालामनानै हो आरोना अनलि 50 साबसक्राइबारल' नांसिगौ आरोना नोंथांमोना जुदि सापर्ट खालामोबा 50 साबसक्राइबा थाबैनो जागोन आरोना नोंथांमोना थाबैनो बे 50 साबसक्राइबारखौ 50 साबसक्राइबारखौ कमप्लिट खालामनानै होदो 1K साबसक्राइबार कमप्लिट जानायनि लामाफ्रा नै माबायदि खुरख्लाजोब खोनाखै नै सानसे अखा हाबानो बिदि जाजोबो गामिनि वाटार साप्लाइआ नै बेनो आरोना नै जों गामिनि वाटार साप्लाइ आरोना इयो नै दा साननैसो अखा हायै हायै माबायदि जाजोबखो नै बादामालि खाजोब्बाय एखेबारे ओरैबो ओरैबो दाथ' बन्द' खालामना दोनदो आरोना गेटखौ नै ओमफ्राय नै बेयाव गाखोखांबाय आरोना नोंथांमोना नैयाव गाखोनायनि ब्लगखौ नायगोनना नायाखै नायनोबा नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोनगोन थांनानै नायहैबानो जाबाय आरोना साहा बागानाव सफैबाय आरोना नै थाबायै थाबायै साहा बागान खाखांजोब्बाय मैया खादों आरोना बिनिफ्राय ओरै हाजोनि भिउखौ नायदो एखेबारे अखा हाबाय दं आरोना नै हाजोआव एखेबारे अखा हादों नै ओमफ्राय ओरै साहा बागान आरो लोगोफोर सोर सोर बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो नैबे ब्लग चेनेलावबो कमेन्ट खालामनानै खिथाहरलाय नोंथांमोना बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ रेगुलार नायबाय थायो आरोना जे 10 जन 20 जन बा 30 जन नायनाया बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो बिसोरोबाबो कमेन्ट खालामनानै खिथाहरनो दाबाव आरोना एखेबारे कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरोना ओमफ्राय आं दा ओरैजाय हाजोखै थांबाय थादों आरोना आइयाबो ओरैनो थास' गायदों ओमफ्राय बिफायाबो जोंहायनो मोसौबो लाफागोन ना माथाय ओमफ्राय थास'बो हायदों आरोना दा नायनोसै फादारा लाफाबाथ' फाबाय लाफायाबाथाय आङो लानानै फैनोसै आरोना नायलांबाय थादो बिदिब्ला थिखोनो बानानै नै दुरुंखौ बिखुङावसो दांना होबाय ओरै मानै ओरै सिगाङाव सासे लांबाय दङ नै जोंहा आबौ आरोना बेबो लांबाय दङ बा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन।